Hello guys, welcome back to my channel. So in another video. So गिबियावनो गासैबो खुलुमनाय जाग्रोबाय गोदान बोसोरनि नङा होमबा थ' जों मोनसे आपडेट दङ ओमफ्राय बे आपडेटानो जाहैबाय थाबैनो नुनो मोनसिगोन जोंनि गोदान मोनसे जेनेबा शर्ट फिल्म माने कमेडि नुनो मोनसिगोन बे भिडिअखौ दा बिजय 01 बि चेनेलाव हगारनाय जागोन आरोना स' नोंथांमोना नेनानै दोङो होननानै आसा थि खालामबाय नङा होमबा दा जेनेबा भइस डाबिं सोलिबाय थादो जोबाखै जोबनाय लोगो लोगोनो मिउजिक सोनानै माने जासिगोन आरोना गासिबो नेदो स' आरो मोनसे आपडेट दङ बे आपडेटानो जाहैबाय दा बैसागो बोथोर फैगासिनो नङा होमबा सोरबाफोर जेनेबा बैसागो प्रग्राम फाथियो नालाय गामि गामि बैसागो प्रग्राम बेबायदि फाथियो स' बिनि थाखाय मोसानो सोलोंनो जाय माने गोसो दोङो बेबायदिनो फांसनफोराव मोसानो थाखाय मोसानो सोलोंनो गोसो दोङो बिसोरो आंनियाव कन्टेक्ट खालामहर आं माने नाम्बारखौ होना होगोन नाम्बाराव कल खालामना बुंबानो जाबाय ओमफ्राय जाला माला कल खालामनाङा ओमफ्राय जुदि इम्परटेन्टबासो जेनेबा मोसानायनि जेनेबा माबायाव आरो बेलायाव आरोना बिनि बेलायावसो आंखौ फन खालामहर सोरबाफोर सोलोंनो गोसो दङबा आं फोरोंनो हागोन माने आं फोरोङो बैसागो सिजोनाव नङा होमबा आंखौ लिंबानो जाबाय आं बे मोनसे खामानिबो मावो ओमफ्राय आरो मोनसे खौरां नोंथांमोना आंनि मा होनगोन बेखौ फेसबुक पेज आरो माबाखौ इन्स्टाखौ नोंथांमोना फल' खालामहैबानो जाबाय आरोना फल' खालामना हो अननानै स' फल'वार्सआ एकदम खम होनना बुंनांगोन नङा होमबा थ' इउटुबावबो नायोबा बेयावबो नायै थांदो थ' गासिबो थांनानै नायबानो जाबाय थ' दिनैनि आपडेटआ बेखिनियानो थ' गासिबो फल' खालामबानो जाबाय आरो मोसानायनि बागै सोरबाथ' मा खालामबा लिरना होगोन आरोना ओमफ्राय आरो फेसबुक आरो इन्सटाग्रामनि माबाखौ लिंकखौ माने माबायाव होगोन आरो डिसक्रिपसनाव होना होगोन आरोना नोंथांमोना थांनानै माने डिसक्रिपसनाव सालायफ्रा गिदिंनो नागिरा स' थांनानै नायबानो जाबाय थ' दिनैनि थाखाय बेखिनियानो आपडेटआ खुलुमबाय लाभ इउ अल गोजोन्थों I love you